Nasi budak. Nasi budak. Mana bidik खालामखो दाबा गाबनाय हिनजावफोरखौबा माबोरै बुरखायो रोंलायलाङालां रोङाबाबो खेबसे नाजानायनि बुरखायनो आव आव हापां आव आव Masalah, आंखौ लाजि फोनांदों नामा? रायजाबायसोलै गाबनायखाय बुरखायबाय आं माबा रायजाबायसो दुखु जाबाय थानायखाय नोंखौ बुरखायदों आङो दा गाब होननानै नाङा आंनो रावनिबो अननाय नाङा आंनो रावनिबो बुरखायनाय थां बहा थाङो थां नों नारजि बुदां मानो बिदि खालामगोन नों नारजि बुदां सानथालालाय हाफांखौ सोगाबगासिनो दं नामालै लासै लासै दैसुमनो खोब खोथा जावनो रोङोलै बे सनथला खाफाल जिलायाबो र' मानो सोगाबदों खबर लानां ओइ सनथला मानो सोगाबदों नों हाफांखौ आं सोगाबाखैलै गावसो हारसिं गाबबाय दङमोन हाफां मानो गाबदों नोंलाय बन्द' सनथला नोंसोर मिथिखाया नामा आं मानो गाबदों हो खासननो मोनैनि नारजि बुदांजों लाखिजायैनि औ मिथिखानानैबो मानोथो सोंबाय थादों नोंसोरलाय आं नारजि बुदांखौ आंखौ बिराद मोजां मोनो होननानै सानदोंमोन आं खारसनमोन आंखौ लाखिगोन होननानै सानदोंमोन आं बेनिखायनो बिमाया रायनायखौ नुनानै खारसन हैबाय दा आं लाखिजायासै नारजि बुदांजों दा आं न'आव मा मोखाङै थांबावगोन आं न'आव थांला ए न'आव थाङाबालाय बहाथो थागोन नोंलाय थागोन आं जेराव मेरावनो रुवाथिबाबो थागोन आं थेवबो न'आव थाङा आं लासिंसिंनो गाबदों गाबदों दाखालि आं थैनो थांनो नागिरनायाबा जि लोगो लालायनानै सावरि लिंलायनानै नोंसोर आंनि दुखुआव रंजादोंमोन दालाय नोंसोरखौ आं साफा साफा दुखुआव खोलैजोबगोन नायबाय था र' गामियाव थांनानै हाफाङा खारसन हैबाय हौवाजों लाखिजायासै होननानै ब्रेकिं निउस खालामहैनोसै आं अमा राजाजों पांगा अमा राजानि दुखुआव मिनिग्रा र' बेथा बेथिफोर दे लोंदो साहाया अमा राजा बिमा गोबावबो जाथारबायमोन जोंहानाव फैया दिनैसो फैथारबाय दे साहा गोजाखौनो लोंदो न' सिङावलाय बेसेथो थाबाय थानो होननानै ओंखारबोबाय आं नै लाफाथि मैनाथि बिमामोनाबो थेमा नायलायनानै सोरखौबा रायखुमालागासिनो दंमोन आं दिनै रायखुमायासैहाय रावखौबो मालायनि खोथाखौ रायखुमानानैलाय माथो मोननोहाय आं रायखुमायाहाय रावखौबो मोजांबो नङाहाय मालायखौ रायखुमानाया खेबसे जुदि रायखुमा दावबाय नों रायखुमाबाय थानो लुगैबाय थासिगोन आरो बा रायखुमा पार्टिया सोरखौ रायखुमागासिनो दङलै नै बिमाखौ नागिर मोनफैलायबाय दाबो बिमाखौनो नागारनो हाया उन्दैयावबो बिमानि खिथु दा देरनानैबो बिमानि खिथु ना नों नोंखौ नागिरना फैयाखै माथो आं मोनसे निउस होनो फैदों आं निउस ब्रेकिं निउस बार गामियाव ज' थेमा नायलायबाथाय रायखुमालायनो हासिगोन नोंसोरो माथो जादों मोजांबो खोन्थाया मानो माबालै हाफाङा ना हाफा खारसनहैबाय ना हाफाङा खारसनहैबाय हाबा सोरजों खारसनहैखो हाफाङालाय खिन्थु लाखिजायासै नामा मानसिया बेसो आरो ना बेखौनो खबर होनो फैदोंमोन आरो आङो एबार रायखुमालायदों नोंसोरो थिगसेनो ओइ अमा राजा फाग्ला नांदेरनाय मा होननाय जादों बेलाय मा रायखुमानायल' नुयो नोंलाय जोंखौलाय दालायथो हिनजावफ्रा रायखुमाया आरो रायखुमायाबाथाय थानोनो हाया माथो सोर हिनजाव दंलाय बुहुमाव रायखुमायो बयबो सानसेयाव सासे मानसिनि खोथाखौ रायखुमायाबानो बिसिना दिनानो मोजां थाङानो बेनिखायनो साफ्रोम हिनजाव जाथियानो साफ्रोम सिख्ला माहारियानो रायखुमायो सानसेयाव सासे मानसिनि खोथा लानानैबो रायखुमाखागोन आरो ओइ अमा राजा मा होननाय जादों बेफोरखौलाय जोंलाय माला रायखुमायोखाय दालाय नङा बै सासेनि बिहामजोनि खोथाखौ बैनाव रायखुमायो बैनि खोथाखौ बैसानाव लगायो बेफोरखौनो खामानि मावो माथो नोंसोरलाय बेफोरखौ खालामा होनलाय खोथायानो थाया माथोलाय आयै नोंसिना उदैयाव मारैथो खोथाया उदैयाव थानांगौ जाखो जों हिनजाव जाथिया मुदुफुल बिराद जायो उदैया साफा जायो बेनिखायनो उदैनिफ्राय खोथाफोरा ओंखारलाङो हयसे दे जायखिजाया मादै नोंसिना हाफाङा एसे खबर लादोलै नंगौना नङासै मानो बेबायदि मावखो बेलाय दे हाफां बिमा बारा टेनसन लानाङा फैफिनगोन बियो फैबाथाय मोजाङै बुजायबानो जाबाय हिनजाव मानसिफोरा बेबायदिनोखा दासो देरफुनाय नालाय माबा मोनसे बुंबा माबा मोनसे मावफ्लाङो र खारसनहैदोंना नों हाफां नोंनि खोथाखौ गामियाव ओरैबायदि खिन्थानोसै आं नारजिबुदां आरो हाफां नोंसोरथ' खम मिनिदोंमोनलाय आंखौ लाभ कापोल ना तुरु लाभ खालामग्रा ना नोंसोरो र नोंसोरनि खोथाखौ मस्ला लगायलायनाय बायदि बयनोबो मस्ला लगायनानै खोन्थानोसै आङो बहालाय आमायमोन बहा थांनो नागिरदों अमा राजासो माथो नै गामियाव मिटिं दङ नै स्कुलाव बेयावनो थांनो नागिरदों नोंलाय बहाथो थांनो नागिरदों हाफांनि खबर लाहैदोंमोन आं हाफाङा खारसनहैदों होननानै खोनादोंमोन आङो नोंसोरलाय खोनायाखै होमबा खारसनहैबायानो होमबा दे हिनजावनि फिसा सानबेसे न'आवलाय थाबाय थानो
खारस'नहैथो दे दे होमबा जों थांबाय थानोसै जागलायबाय एबार बे सासेनिफ्राय सासे बारलांबाय थासिगोन आरो खोथाफोरा हौवा मानसिनो खोन्थाबा बारा खोथाफोरा बारलाङालै हिनजाव मानसिफोरनोसो खोन्थागौ हिनजाव सानै फैदों माथो र' बिसोरनो खोन्थानि अमा राजासो माथो मादै सुख्लिमोनसो माथो जेरावबो सुख्लि मारिथाराखै नामा नोंसोरलाय गैया सुख्लि मारिनो मोनथाराखै दासान्दि जेबो खौरांखौनो मोनाखैबा एबार मोनसिगोनथ' नोंसोरनाव गुड निउस होनो नायदों आं बैसाना हाफा खारस'नहैबायना आरो खारस'नहैदोंबो हैदो लाखिजायाखैबोनो हौवाजों हगार जाफिनबाय लाखिसिंनो खारस'नहैनानै लाखिजाबावाखै होमबा दे दिनैनि थाखाय गुड निउस एसेनोसै नोंसोर बे गुड निउसखौ माबायदि बाहायदो आरो रायखुमानो थाखाय मोजां बाथ्रा मोनसे मोनबाय लाखिसिंनो खारस'नहैलायनानै हौवाजों लाखिजायाखै आइयै थु रायखुमाहैनोसै गामि औ सोरानावबा साहा लोंथावनो रायखुमाहैनोसै थुदो नुबाय हिनजाव मानसिनो खोन्थानांगौ खोथाफोरखौ थाबनो गोसारो मा गोसारोहाय अमा राजा मा बादाव होफैयोलै दे खोन्था मा गोसारनायनि खोथा बुंदों नों आच्छा निउस मोनाखै नामा नों निउस माबायदि निउसनो खोनायाखै आं जेबो नोंना लोगोआ खिरखलायनाय लोगो हाफाङा खारस'नहैदोंखौ मोनाखै नामा नोङो ओइ अमा राजा नों आरो मोनसे खाहानि बानायलायबाय नामा हो नोंनि खोथाखौ बिसास खालामजायाहाय मानो थगायनांगौब्रा थगायालै नैबे अमा राजाया खारस'नहैदोंब्रा हाफा खारस'नहैदों ओमफ्राय लाखिजायासैबो फाल्थु खोथा बुंना दे नोङो आं थार जाखायाखैलै रावनिबो सब समाय फाल्थु खोथा बुंबाय थानो नारजिबा लाखियासै बेखौ हाफा थांदोंमोन थांनायालाय ओमफ्राय नोंथ' बे खोथाखौ गामि सबनोबो धल दामै खिन्थासिगोन दाथ' खोन्थाबायानो खोमा सोरनोबा बेफोरबायदि खोथाया गोसानो बारा सम नाङालै आं हले खिन्थायाखैलै रावबो आं नोंनावल' खोन्थादों नों हाफांनि लोगो नालाय नों बुंगोन आं मानिगोन नोंखि खोन्थायाखै हिनजावनि सालाय नांदेरनायसो दा नोंना ओमफ्राय हाफां खारस'नो थांनायावलाय सोर दङमोन हाफांजों नार्जि बुदां दंमोन हाफां दंमोन बमब्र दंमोन सन्थला दंमोन आं दंमोन आच्छा अमा राजा नों रावनोबो खोन्थामाराखैथ' हाफां खारस'नायखौ खोन्थायाखैलै आं खोन्थायाखै नोंनोल' खोन्थादों होनबाय दा नोंनो खोन्थायाबानो जागौमोनलै खोन्थानानै सिखाव समजागासिनो नोंजों फोथायजायाना नोंखौ आरो अमा राजा रावनोबो दा खोन्था दे गामियाव दानो खोनाबा मिसा मिसे ओरैनो बनानै जागोन खोन्थायालै बेफोरखौ नोंनिफ्रायसो खोनानांगौबा मिथिबाय नोंनो खोन्थाबायना नोंसोर मानसिफोरनो खोन्थाला जोबसिगोन खोमा आंथ' खोन्थायालै ओरैनोबा हिनजाव मानसिफोरनो जेबो खोथा खोन्थाजायानो खोन्थाफिनखायो मानसिफोरनो हिनजाव मानसिखौल' दुसिना दे नोंनाबो खुगाया जिलानायसो दा बार हाबनायसो दा बेनिखायनो माथिं मा ओंखारो फात्ता गैया जुदि हाफांनि खोथाखौ नोंनो गामियाव फोसावदों ना मिथिबाथाय नोंखौ आंनिफ्राय रावबो बासायनो हाया मिथिबाय अमा राजा जा आपने बाप का मत सिखा बे अमा राजा खुगा जिलायाखि खोन्थायालासिनो थागोनखि फोथायलाहां बे अमा राजाखौ मा खालामबावगोन दे जोंहानि न'आवनो लांनोसै आं नोंखौ मा रुवाथि खालामहैनोसै नामा बमब्र साला सब समावबो एब्र' हाफाङा खारस'नहैनो मोनैनि गाबदों नालाय जोंहानावनो खारस'नहैनोसैब्रा आङो हाफांखौ फाल्थु सन्थला बांद्राय जाबाय दे नोंना खोथाया आंथ' नार्जि बिदांखौ मोनखालानोसै आरो नांखालाबो आंनो आरो बेलेग हौवाखौबो नाङा आंनो आं नोंखौ हाबा लानो थिनाखैब्रा जोंहानावल' खारस'नहैथांल' होनना बुंदोंब्रा खारस'ननानै फैदोब्रा नोंसा न'आव दोनफैफिनगोन आं हाय सन्थला खाफाल जिला दानो खाफालखौ बिसिजोबना हरगोन आं दुखुथियारि हिनजावखौलाय मानो एदावगासिनोब्रा नोंलाय सन्थला नोंसोर दानो थां आंनि मेगननि नोजोरबाय नङाबा पुलिस लिंहरगोन आं मिथिबाय आंखौ किडनेप खालामनो नागिरदों होननानै बुंगोन आं नोंसोरखौ मानाय जादोंलै मा गिलु बालुलै बे हाफाङालाय हट थांसैलां न'आव नोंबो थां नङाबा नोंखौनो पुलिसनाव हरगोन आं हट हामालै इदि होननो हामा थांसै नार्जि बुदां नों मानो आंखौ फोथाय खेबस' खालामखो आंखौ मा दायनि साजा होखो हाफां दागाबसै आं मा खालामबावनो दंफाव दा आं न'आव बोरै थांफिनबावगोन आं बिमाजों नांलायनानै ओंखारबोबाय आं आरो बोरै बिमानि सिगाङाव मोखांखौ खिन्थिबावगोन आं जेबो नङा दे बिमाफ्रालाय एसे एनैखौलाय रायखागोन आरो ना दाबो फंसे फंनैखौल' रायबाय थाया दे नोंहाबो मालाय रायबानो एकदम खारस'नैनो लुबैथारबाय आरो माथोहाय सामफ्रामबो फुंनि मोनानि रायबाय थायो मबाइल थुनायनिनो रायबाय थायो जोंहानाबो एखे दे जोंहानाबो आया मबाइलखौल' दाय जायो माबा मोनसे बुंबा मबाइलखौल' लानानैल' रायो बाबायमोन आं बेनिखायनो हाबा जानानै स्रा थानोसै नंबायमोन आरोहाय हाबा जानो होनबानो जाब्रब जानाय बुस्थु नङाहाय इसिबां गोरलै नङाथ' नुनायावसो गोरलै नुयो हाबाखौ फालिनाय मानिनांगौआसो बेसेबां गोब्राब मिथिबाय आं
मिथिखायो हाबा जाखांबाथाय एसे बेलेग जायो न'खर संसार दानांगौ टेनसनफोर फैयो होमबाबो बिमानि रायनायाबो खमथि गिदिर टेनसन नङा सामफ्रामबो रायबाय थायो दुमफाव नोंखौथ' नों जाया जि अनो बिनिखायनो नोंना खर'आ जि गिदिर उदैनिख्रुइबो गिदिरसिन खर'आ नोंना हाफां नोंलाय आंखौ बासिखोना बाख्नायखो हाबाब दुमफाव नोंखौलाय मानो बासिनांगौ जाखो बाख्नायदोंहाय आं बाख्नायदोंसो दे जाबायसै नोंखौ न'आव दोनना फैनोसै आं थ'दो होमबालाय